खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सानजारि नोगोराव नैथि 13 बोसोरनि सिङाव जोलुर गेलेनायनि सेमि फाइनाल। सुक्लाय सेरफांनि नावखाथियाव बीपीएफ दोलोनि CWC मेल। कामरुपनि एडिसि दीपांकर कलिताया घुस लानानै हमजादों। ढाकानिफ्राय फैनाय दैनि गेदेर जाहाजा धुबुरीयाव सफैबाय। मोनब्रै रायजोआव रेड खालामनानै इनकाम टेक्स बिफाना 94 कौटि नोगोद रां आरो 102 कौटि रांनि गहेना जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै नैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय नैथि सेमि फाइनालखौ धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि सानजारि नोगोराव थानाय एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बेरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। नैथि 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि नैथि सेमि फाइनाल जोलुर बादायलायनायाव जोलुर नायनो मोजां मोनग्रा गोबां रायजो राजाफोरा नायफैनानै थुलुंगा होफैयो। नैथि सेमि फाइनालाव उदालगुरि जिल्लाया कार्बि आलं जिल्लाखौ 1-0 गलाव सोनानै देरहासार जानो हायो। तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफां नावकाटा कमिउनिटि हलाव समबारखालि बीपीएफ दोलोनि मोनसे CWC एबा मिरु मावफुं आफादनि मोनसे मेल जानानै थाङो। बीपीएफ दोलोनि गागि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि मासि दैदेननाय बे मिरु मावफुं आफादनि मेलाव बीपीएफ दोलोआ गावसोरनि दोलोआरि आयदाफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे फैगौ लकसभा बिसायख'थियाव माबोरै आवगायलांगोन आरो मा जेंनाखौ लानानै मावफारि दानो बेनि सोमोन्दै सावरायो। मख'नो गोनांदि बावैसो सिगाङाव UPPL लाइमोन गांखंनि दैदेनगिरि बिबानाव थानाय मैखोम दैदेनगिरि शाहजाहान आलिया UPPL दोलोखौ नागारनानै समबारखालि मावख'आरि खान्थिजों BPF दोलोआव हाबफैबाय। बेनि अनगायैबो BJP दोलोनि गागि आरो मैखोम दैदेनगिरि बिरदाव बसुमतारिया गोबां BJP मावथिफोरखौ लानानै BPF दोलोआव हाबफैदों। बेबायदिनो गासै सा-18 UPPL आरो BJP दोलोनि गागि मावथिफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव समबारखालि आखाइ हमहैदों। कामरुप जिल्लानि लेङाइ जिल्ला बेंगिरि एबा एडिसि दीपांकर कलिताया गावनि अफिस रुमावनो घुस लानानै हमजादों। पुलिसनि एन्टि कारापसन ब्रान्च एबा CM भिजिलेन्सआ घुस लाफुनाय समावनो हमदों एडिसि दीपांकर कलिताखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला एडिसि दीपांकर कलिताया सासे सुबुंनिफ्राय हा सुख'नानै एबा एलटमेन्ट खालामनायनि मुङाव रां जाख्ल'दोंमोन। रांखौ लाफुनाय समावनो समबारखालि गावनिनो मावख'आव भिजिलेन्सनि जेयाव नांदों घुस लाग्रा एडिसिआ। बांलादेशनि राजथावनि ढाकानिफ्राय फैनाय गेदेर दैनि जाहाजा समबारखालि आफां आसामनि धुबुरीयाव सौहैबाय। बे दैनि जाहाजाव गासै सा-11 हान्थियारिफ्रा धुबुरीयाव गाखोदों। बिसोरनि गेजेराव सा-6आ गुबुन हादरनि दावबायारिफोर आरो गुबुन साबाया आसामनि बायजो गुबुन रायजोनि होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मंगलबारखालि बुरलुंबुथुर दैमाजों फैनानै गुवाहाटीनि भान्डुघाटआव नुजाहैगोन बांलादेशनिफ्राय फैनाय बे गेदेर जाहाजा। हादरनि गासै मोनब्रै रायजो फारियै कर्नाटक, तेलेंगाना, अन्ध्र प्रदेश आरो दिल्लीयाव इनकाम टेक्स बिफाना टेक्स खावनायनि असिला होनानै समबारखालि रेड खालामदों। बे रेड खालामनायाव गासै 94 कौटि नोगोद रां आरो 102 कौटि रांनि गोबां गहेनाफोर जब्द खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कर्नाटकनि बांगालराव गासै मोन 12 जायगायाव रेड खालामदोंमोन आरो बिब्दिनो मोनब्रै रायजोनि गासै मोन 55 जायगायाव इनकाम टेक्स बिफाना रेड खालामदोंमोन। बेनि गेजेराव 8 कौटि रांनि डायमन्डबो दंफायो होननानै इनकाम टेक्स बिफाना फोरमायथिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।